एकर्ड खालामनायनि मोनसे माबायानो जाहैबाय, पइन्टसआनो जाहैबाय जोंहा एरिया जे बारायनायनि खोथा, बेयो माने जाफुंथारनांगौ। बेफोरनि सायाव जों दिनै प्रेसार होनो थाखाय, सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जों मोनसे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স NDFB বুলি আমি সংগঠনৰ নামটো দিছোঁ। আমি বড়ো ৰাইজক এইটোৱে ইনফৰমেশ্যন দিব বিচাৰিছোঁ যে আমি এক্স NDFB হিচাপে আমি আজিৰ তাৰিখত আমি সংগঠিত হ'লোঁ, আমি ইউনাইট হ'লোঁ আৰু ৰাইজেও সজাগ হওক আগলৈ আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে। दिनै गासै मिडिया नायगिरिनिसिम आङो गिबियाव जोंनि गोदानै जे दाजानाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB, बेनि जानानै आङो गिबियाव साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंहा बाहायनो बाहागो लानो हादों जोंनि गोदानै सायख'जानाय जोंहा प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी बिथां आरो बाहाय सारियावनो जोंहा गोदानै जोङो दिनै गायसननानै लानो हानाय भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बाहाय साब्रै दङ, जायख्लं बसुमतारी, फारियै गथाल गोरोबथा राभा आरो जोंहा नुजासोरां नायस्रां औवारि आरो बेवहायनो जोंहा बाहागो लानो हाबावदों गोदानै जोंहा जेनेरेल सेक्रेटारि जोङो सायख'नानै लानो हादों जोंहा दानसोरां नार्जारि बिथां आरो बेहाय गासै जोंनि गोदानै जे बिबान लानाय दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हादों। गिबियाव आं बयनिसिमबो साबायखर जासिदों। दिनै जोङो गोबाव बोसोर जे NDFB हिसाबै जोङो जे इसुनि थाखाय जे दावहा नांबोनानै जोङो 34 इयार्स जे दावहा नांबोदोंमोन, दिनै मोनसे गोरोबथायाव फैखांनायनि उनाव जोंनि जे आफाद हिसाबै जोङो आलादा आलादा मोनसे थांखिजों थांबाय थादोंमोन एक्स NDFB हिसाबै। दा बेवहाय फेक्सन हिसाबै जोंहा जे गावबा गाव खामानिखौ जे मावलांबाय थादोंमोन, दिनै जोङो जोंनि जे एकर्डआव जे थानाय जेफोर क्लसआव जे लिरजानाय, बे क्लसआव लिरजानाय जे पइन्टसफोरखौ जोङो दिनै मावफुंनो थाखाय, प्रेसार होनो थाखाय, सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जोङो दिनै आलादा आलादायै थांनानै जेबो जानाय नंला। जोङो जेरै खौसेथिनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्म बानायनानै जोङो दिनै सरकारखौ मोनसे प्रेसार होआब्ला जोंनि गासै थांखिया जाफुंनाय नंला होननानै जों दिनै मोनसे नैबे बल्लामगुरि जे गोरोबथा फार्माव जों बे नैबे हाबाफारिखौ दिनै खुंफुंनानै लानाय जादों, मावफुंनानै लानाय जादों। आरो मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोसावहरनो लुबैदों जे जोंनि जे नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB जे जों बानायदों बेहाय प्लेटफर्म, बे दिनै रावनिबो दिनै एगेन्स्टआव जोङो दिनै थांनाय नङा आरो दिनै फुल्लि जोंनि जे थांखि, जोंनि जे जेंना, एक्स हिसाबै जेरै जोंहा जेंना दङ, बे जेंनाखौ जे सुस्रांनो बा फोजोबनो थाखाय जोङो दिनै इउनाइटेड जानानै सरकारनाव जों दाबि खालामगोन आरो सरकारखौ बुंगोन। बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै थांखिजों दाफुंनाय जादों। आसलथे बबे बबे दाबिखौ लानानै नोंथांमोना दा प्रेसार होनो नागिरदों सरकारखौ? बेवहाय जोङो दिनै जोंहा जे एकर्ड मथे जोंनाव जोंहा दिनै रिहेबिलिटेसननि खोथा थाबाय, दिनै बेखौ प्रपारलि जों मोनफुंनो हायाखै। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा केसनि खोथा थाबाय आरो मोनसेया जाहैबाय जेलाव थानाय जोंनि जेसेबां दिनै लिडारनिफ्राय लानानै दिनै केडार्सफ्रा दिनैसिम एकर्ड जाखांनायनि उनाव जे उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बेराफारसे जाहैबाय जायफोर दिनै जोंनि जे थांनानै थानाय जायफोर एलिजिबिलिटि गोनां, जायफोर दिनै बैसो गोनां, बिथांमोनखौ थाबै साख्रि बाख्रियाव थिसननाय। आरो बेराफारसे मोनसे माबाया बेनो, जोंहा एकर्ड खालामनायनि मोनसे माबायानो जाहैबाय, पइन्टसआनो जाहैबाय जोंहा एरिया जे बारायनायनि खोथा, बेयो माने जाफुंथारनांगौ। बेफोरनि सायाव जों दिनै प्रेसार होनो थाखाय, सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जों मोनसे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय जोङो बेवहाय खुनु मोनसे सोरबा राजनितिक दोलोजों। माने माबानानै थांनाय बा सोरजोंबा बोखथिंजानाय बिनि खोथा गैया। जों फुलि मोनसे जोङो मा होनो बे मोनसे प्लेटफर्मा जोंनि थाखाय माने समग्र जोंनि बे संकसनिफ्राय जे सदिया जेसेबां जोंनि एक्सफोर माबा दं, समयसा दं, बेफोरखौ जों दिनै माने बेफोरनि जे जेंनाफोर दं, बेखौ जों खामानि मावनो थाखाय दिनैनि प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। सिगां समाव 21 অক্টোবৰ, আজিৰ দিনটো আমাৰ কাৰণে এটা ঐতিহাসিক দিন। আমি চিজফায়াৰৰ পিছত বিভিন্ন কাৰণত আমি ছেদেলি ভেদেলি হৈ আছিলোঁ, কেইবাটাও ভাগত বিভক্ত হৈ আছিলোঁ। কিন্তু আজি আমি চুক্তি কৰাৰ পিছত প্ৰায় 2 বছৰ পিছত আমি একেলগ হৈছোঁ আৰু সংগঠিত হৈছোঁ। আমাৰ সমস্যাবিলাক আমাৰ একেলগে, আমাৰ কমন সমস্যা। তো আমি যৌথভাৱে আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান কৰিবলৈ কাৰণে, চৰকাৰৰ ওচৰত দাবী দাবা উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে আমি সংগঠনটো বনাইছোঁ। আৰু আমাৰ সংগঠন কাৰো বিৰুদ্ধে নহয়, কোনো ৰাজনৈতিক দল, কোনো সংগঠনৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো জাতিৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো ধৰ্মৰ বিৰুদ্ধেও নহয়। আমাৰ সমস্যা আছে, আমাৰ সমস্যা সমাধানৰ উদ্দেশ্যে আমি সংগঠিত হৈছোঁ। আমি যিহেতু এটা বিপ্লৱী সংগঠন আছিলোঁ, সৌ সিদিনালৈকে, যোৱাকালিলৈকে আমি একেলগে আছিলোঁ। কিন্তু মাজতে আমি বিভক্ত হৈছিলোঁ। কিন্তু আমাৰ অন্তৰে কৈছিলে যে আমি কেতিয়া একত্ৰিত হ'ব পাৰিম, কেতিয়া সংগঠিত হ'ব পাৰিম, সেইটোৰ অপেক্ষাত আছিলোঁ আমি। আজি আমি নথৈ সুখী, নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আমি সকলোৱে মানে প্ৰাক্তন এনডিএফবিৰ যিমান সদস্য আছে, আমি কেন্দ্ৰীয় কমিটি হিচাপে আজি গঠন কৰি লৈছোঁ। তাৰপিছত আমি জিলা সমিতিসমূহ আমি সম্প্ৰসাৰণ কৰিবলৈ গৈ আছোঁ। বৰ্তমানৰ চৰকাৰ যে আপোনালোকৰ সমস্যা এইটো কাম কৰিব বুলি কৈ আছে, এইটো কিমান কামটো কৰি আছে, কিমান আমাৰ বৰ্তমানৰ চৰকাৰ, আমি চৰকাৰ ক'বলৈ গ'লে বিটিআৰ চৰকাৰ, বিটিআৰ চৰকাৰটো অসম চৰকাৰৰ অধীনতে হয়, ভাৰত চৰকাৰৰ অধীনতে হয়। কিন্তু চৰকাৰৰ যিটো মানে হয়তো সিহঁতৰ কিছুমান কিবা থাকিব পাৰে, প্ৰট'কল থাকিব পাৰে, সেইমতে সিহঁতে যিমানখিনি আগবাঢ়িব লাগিছিলে, সিমানখিনি আমি আগবঢ়া দেখা নাই। গতিকে চৰকাৰৰ আমাৰ যিহেতু সমস্যা, আমি চৰকাৰক মাজে মাজে সোঁৱৰাই দিব লাগিব যে আমাৰ এইটো হৈছে, এইটো হৈছে, আমাক এইটো লাগে, সেইটো লাগে। কাৰণ আমাৰ সমস্যা বহুত আছে। আজিলৈকে আমাৰ বহুতো ল'ৰাই মানে যিটো নেকি পাবলগীয়া এক্স গ্ৰেচিয়া হওক বা মাৰ্টিয়াছবিলাকৰ যিটো নেকি শ্বহীদ পৰিয়ালবিলাকৰ যিটো 5 লাখকৈ দিয়াৰ কথা আছিলে, সেইবিলাক হয়তো দুই চাৰিজনে পাইছে, বাকী তেনেকুৱা ধৰণৰ পোৱা নাই। তাৰ সমস্যা বহুত আছে। আৰু আমাৰ চাকৰি বাকৰিৰ কথা আছে। আমাৰ চুক্তিতে আছে যে মানে পাৰামিলিটাৰী ফ'ৰ্চ, ৰেলৱে বেটেলিয়ন, এইবিলাকৰ যিবিলাকৰ উপযুক্ত বয়স আছে, এডুকেশ্যন কোৱালিফিকেশ্যন আছে, সেইখিনিক ইচ্ছা কৰিলে চৰকাৰে নিযুক্তি দিব পাৰে। কিন্তু সেইবিলাক কাম আজিলৈকে আমাৰ হোৱা নাই। এনে নামকে আছে, কিবা ডেম' অলপ হেৰি কৰি থৈছে, কিন্তু নিযুক্তিটো আজিলৈকে আমাৰ কোনো ল'ৰাই পোৱা নাই। তো সেইবিলাক আমাৰ সমস্যা আছে। তো সেইকাৰণে আমি আজি সংগঠিত হৈছোঁ। আৰু আগলৈ আমাৰ যিটো সংগ্ৰাম, আমি সংগ্ৰাম বুলিয়ে ক'ব লাগিব, আমি শান্তিপূৰ্ণভাৱে, গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণভাৱে, প্ৰয়োজন সাপেক্ষে আমাৰ সমস্যা, আমাৰ দাবী দাবা আমি উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে আমি আগুৱাই যাম। আপোনালোকৰ সংগঠনৰ নাম কি দিছে আজি? আমাৰ সংগঠনটোৰ নাম হ'ল ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স এনডিএফবি বুলি আমি সংগঠনৰ নামটো দিছোঁ। আমি বড়ো ৰাইজক এইটোৱে ইনফৰমেশ্যন দিব বিচাৰিছোঁ যে আমি এক্স এনডিএফবি হিচাপে আমি আজিৰ তাৰিখত আমি সংগঠিত হ'লোঁ, আমি ইউনাইট হ'লোঁ আৰু ৰাইজেও সজাগ হওক আগলৈ আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে। ধন্যবাদ। জয় বড়ো হাৰিনি।